बहा दारायलै सन्दना बहा दारायो खाम्फाया बहा दारायो दाराय जेननायाथ' जेनखागोन 100% समस्थिखौ नागिरबाबो मोनाखैनो दाबो बहा दारायनो नागिरदों दारायबो दं बहा दारायो सन्दना बहा खाम्फाया बहा दारायफैदों एकदम थैनो बादि फोजोंखानांगौ बबाव थाखोमा बबाव मा अर सुबाय थादों बिसोरलाय बे सन्दन आरो खाम्फानि बे अर सुनाया नैबे दा जाबाय थानाया रावनिबो नङा सन्दन आरो खाम्फानि थार माने जोंनि गेजेराव आरो गुलुं गुजुं लाबोबावनो नागिरदों नोंसोर सानैयानोथ' आंखौ आबसुजों मिलायहैया सोर आंनो बुंदों आंखौ मिलायहैया सन्दन आरो खाम्फायानो आबसुजों मिलायहैया आरो बहा खारखोमाहैखो आरो जायगा जाम्बा बबाव थानानै मा थाफालाबायदों बियो एक्सपिएलनिफ्राय एक्सपेलानो जाखांखाबाय माबा एक्सपिएलनि नाम लालाबायदों दिपेन बर' नोंथां बे जायलाया एक्सपिएलनिफ्राय एक्सपेल जानायसो रिजेक्ट मानसि बियो इउपिपिएलआव हाबनानै थाहैखाबाय बे एक्सपिएलनि चेयारमेन नङा माखौ साइडआव सायाव लाफालायना खोथा बुंलाबायदों बेफोरखौ दा लाखाथार बे गाज्रि जिनिसखौ दा लाफा एकदमबारे नस्थ' जागोन आबसुनि दिपेन बर' बिथांखौ आं बुंबाय बे जायला खाथियाव दा लाफाथार जुदाखौ लाफाबा बेखौ दा लाफा एकदम माने नस्थ' खालामगोन बेहालाय खयथा मालाबा कंग्रेस मालाबा बिजेपि दा इउपिपिएलआव थालायबाय बे मानसिया बोरै एक्सपिएलनि चेयारमेन जाबाय मालाखौनो एक्सपेक्ट खालामखांखाबाय आं बेखौलाय माबा एक्सपिएलनि चेयारमेन होननानै नाम लानानै सेक्रेटारिया देरहासारसो बिएलटिनिया देरहासारसो सिनायाखै बे जाम्बा बे गेसाव मानसिखौ मानो लाफानानै प्रेसमिट खालामखो आसुरित नुदों दिनै गेसाव सेवखानाय मानसि दा लाफाथारदो दिपेन बर' नोंथां एकदम बेखौ दा लाफाथार आं नमस्कार खालामो बे मानसिया मोजां नङा बेखौ बे खुनु गेरेन्टि गैया बेजों दसेनो बाहाय दं दसेनो बैयाव दं आरो बियो इउपिपिएलआव हाबनानै थाखानायसो बेखौ नोंसोरो बियो पार्टिनि मानसि जिहेतु दा एक्सपिएलआवबो गैया आरो चेयारमेनबो नङा बेखौ लाफानानै खोथा दाबुं नोंसोर गोजा बुं सेक्रेटारि दं प्रेसिडेन्ट नोंस्रा बर' साहित्य सभा दं बा गोथार अर्गानाइजेसन मेरला नन पलिटिकेल अर्गानाइजेसन मेरला दङ बे सायलामोन बादिखौ लानानै जेबो लाब गैया आरो एक्सपिएलनि नाम लानो समाया बे जायगाया बेहा एक्सपेल जाखांखाबाय दा बेखिनि खोथा जेखि जाया যেন হোক এতিয়া আমাৰ ইলেকশ্যন আহি আছে সেপ্টেম্বৰ পূজাৰ আগত নিৰ্বাচন হ'ব বুলি কৈছে ইয়াৰ কাৰণে আমি একেলগে কাম কৰিব লাগে একেলগে আমি অঞ্চলত শান্তি বজাই ৰাখি একতা বজাই ৰাখি এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে আমি কাম কৰিবলৈ আগুৱাই আহিব লাগে সেইটোৱেই কথা